हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दा फाइनालि FCI नि मोनसे साख्रि ओंखारना फैदों जेराव 5000 वेकेन्सि दङ। दा बे लिंकआ एक्टिभ जाथ'वाखै 6 निफ्राय जागोन सेप्तेम्बर आरो नोंथांमोना बे क्लिक हेयाराव क्लिक खालामनानै अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन मबाइलावनो। स' बिनिफ्राय अफिशियेल नटिफिकेसन नायनोब्ला नोंथांमोना बेयाव खनसे क्लिक खालामबानो डाउनलड जागोन आरो नोंथांमोना बेयाव गासैबो PDF फाइलखौ नायनो हागोन आरो लोगोसे डिसक्रिपसनावबो दङ स' नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय आरो। दा बेयाव एप्लाइ खालामबा बेसेबां क्वालिफिकेसन बैसो नांगौ जों गासैबो डिटेल्सखौ नायगोन। दा जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों स' नोंथांमोना साबस्क्राइब खालामना ला। दा जोंहा नर्थ इस्ट जनावहाय जों एप्लाइ खालामनो हायो बाट मोनसे बाथ्रा गासैबो जनाव जों खालामनो हायो नाथाय सासेया मोनसेल' जनावहाय स' नोंथांमोना अनलाइन खालामनो हायो माने मोनसे जनाव खालामब्ला मोनसे पस्टआवल' नोङो खालामनो हायो आरो। दा जायखिजाया नोंथांमोना बबे जनाव खालामो नोंथांमोननि बाथ्रासै। दा जायखिजाया जों दायो अनलाइन खालामनो हाथ'वा लिंकआ एक्टिभ जायाखै बेखायनो बेबायदि ओंखारदों। दा बेखायनो जों अफिशियेल नटिसखौ नायग्रोनोसो फैदो पस्टआ बेसेबां दङ आरो मा क्वालिफिकेसन बिदों जों गासैबो डिटेल्सखौ दानिया नायनोसै। दा बे जाबाय अफिशियेल नटिफिकेसन FCI नि फुड कर्परेसन अफ इन्डिया स' बेयाव नोंथांमोना मिथिगौ FCI होननानै। दा बेयाव माखासे वेकेन्सि ओंखारदों गासै अल इन्डिया जागोन बे सिलेक्सन प्रसेसआ। बेनिफ्राय एग्जाम जागोन फार्स्टआव बेनिफ्राय सेकेन्ड स्टेजआवबो एग्जाम दङ। देन नोंथांमोना बेयाव पास जायोब्ला साख्रिखौ मोननाय जागोन। टटेल पस्टआ 5400 बेबादि सामथिं दङ। स' बिनिफ्राय जों जन वाइसआव नायनांगोन आरो दा जों नटिसखौ नायनोब्ला स' नोंथांमोना आन्दायनाङा एनि जन लिरनाय दङ बेयाव फैनानै बे नटिस जनाव फैनानै स' नोंथांमोना बेयाव नायनांगोन माखासे डकुमेन्टस दङ स' नोंथांमोना बे PDF फाइलखौ नायबानो जाबाय डाउनलड खालामनानै। देन बेयाव भेकेन्सि वाइस नायोब्ला ST हिसाब जों नायनांगोन ST जाबाय स' नोंथांमोना 14 मोनदों बांसिन बे जाबाय जेनेरेलाव स' AG जेनेरेल दङ बेयाव नोंथांमोनाहाय मोननो हादों। थ' बेनिफ्राय पस्टआ माखासे पस्ट वाइसआव दङ हमना ला 13 दङ बे जाबाय टेक्निकेल लाइनाव बेनिफ्राय डिफल्ट होननाय मोनसे दङ स' बेयाव दङ STPआ 5 दङ बेनिफ्राय 3 दङ 1 दङ बेफोरबायदि माखासे इन्जिनियार लाइनावबो दङ स' बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय आरो PDF फाइलखौ डाउनलड खालामनानै अब्ला साबसिन गासैबो डिटेल्सआ फैजोबगोन। बाट नोंथांमोना बे आनरिजार्भआवबो स' नोंथांमोना एलिजिबल जायोबा साख्रिखौ मोननाय जागोन। दा जों फैबाय क्वालिफिकेसन बेनो जाबाय पस्ट A क'डआवहाय दङ सिभिल इन्जिनियारिं नोंथांमोना खालामनाय जानांगोन अब्लासो बे पस्टआव एलिजिबल जागोन। बेनिफ्राय आरो सेकेन्डआवबो इन्जिनियारिं खालामनाय जानांगोन एन्ड थार्डआव स' नोंथांमोना स्टेन'ग्राफियाव C पस्टआव नोंथांमोना कड नाम्बाराव एप्लाइ खालामबा दा बेयाव डिग्री पास खालामनांगोन बेनिफ्राय नोंथांमोना स्टेन'ग्राफि सर्ट एन्ड नोंथांमोना रोंनाय जानांगोन बा लिरनो हानाय जानांगोन बेनो जाबाय 40 वर्ड्स पर मिनिट नोंथांमोना बेनिफ्राय मोनदों 80 वर्ड्स पर मिनिट नोंथांमोना मोनदों आरो। देन बेनिफ्राय जोंहा जेनेरेलाव फैयोब्ला D नाम्बाराव डिग्री पास बानो नोंथांमोना खालामनो हागोन एप्लाइ खालामनो हागोन आरो बेयाव पार्सेन्ट नाङा बेनिफ्राय कम्पिउटार नलेज नोंथांमोना थानाय जानांगौ। दा सार्टिफिकेट नांथारगोन ना नांथारा जेब्ला अनलाइन प्रसेसआव थांगोन अब्ला मिथिगोन। बेनिफ्राय एकाउन्ट्सआव स' नोंथांमोना कमार्सनिफ्राय पास खालामनाय जानांगोन। देन बेनिफ्राय जों टेक्निकेल लाइनाव फैयोब्ला BSc नोंथांमोना पास खालामनांगोन एग्रिकालचार सेक्टरनिफ्राय बेनिफ्राय BSc विथ एनि अफ दि फलोइं साबजेक्ट दङ नोंथांमोना नायदो बटानि जुल'जि बाय'टेक्न'लजि बेफोरबायदि होनायखौ नोंथांमोना दङब्ला स' नोंथांमोना एलिजिबल जागोन आरो। स' बेनिफ्राय जोंहा G नाम्बाराव दङ दा बेयाव नोंथांमोना डिफल्टआवहाय डिग्री पास बानजागोन जास्ट डिग्री पास पार्सेन्ट नाङा बेयावबो नोंथांमोना एनि स्ट्रिम जायखिजाया आर्ट्सआ कमार्सआ साइन्सआ नोंथांमोनाहाय बेयाव डिग्री पासआनो एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय पार्सेन्ट नाङा बेयावबो जास्ट डिग्री पास बेनिफ्राय नोंथांमोना कम्पिउटार नलेज थानाय जानांगौ आरो बेसिक थ' नोंथांमोना बेखौहाय जेब्ला अनलाइन प्रसेसआव थाङो 6 सेप्तेम्बराव गासैबो डिटेल्सखौ मिथिजोबगोन जे सार्टिफिकेट आपल'ड नांथारगौ ना नांथारा बेनि सायाव जों प्रसेसआव थाङोब्ला स' नोंथांमोना मिथिगोन। बेनिफ्राय नोंथाङा जायखिजाया जनावनो एप्लाइ खालामनो हायो जि जनाव बांसिन पस्ट दङ बेयावनो खालामनो हागोन नर्थ इस्टआनो जा बा साउथआनो जा बे नोंथांनि सायाव थाबाय बाट नोंथांमोना बेखौ नाय खालामदो। देन बेनिफ्राय बैसो 18 निफ्राय नोंथांमोना 27 इयार्स नर्मेलाव बेनिफ्राय जोंहा 5 इयार्स बारा मोनो STफ्रा स' नोंथांमोना बेबायदिनो 32 सिमहालागै अनलाइन एप्लाइखौ खालामनो हागोन बे पस्टआव FCI आवहाय। दा बेयाव नोंथांमोना फार्स्टआव एग्जाम होनांगोन स्टेज 1आव एग्जाम बेनिफ्राय स्टेज 2आवबो एग्जाम थागोन आरो बेयाव पास जानाय लोगो लोगो नोंथांमोना साख्रिखौ मोननाय जागोन FCI आवहाय आरो नोंथांमोना आसामावनो पस्टिं जागोन। दा लोगोफोर बेनोसोमोन दिनैनि आपडेट देन नोंथांमोना बेखौहाय PDF फाइलखौ डाउनलड खालामना ला आरो बेनि अनलाइन एप्लाइआ सेप्तेम्बर 6 आव जागोन आरो बेनिफ्राय लास्ट डेटखौ जोङो डिसक्रिपसनाव होना दोनदों स' नोंथांमोना नायबानो जाबाय 5 अक्ट'बरसिम बेनिफ्राय स' नोंथांमोना ST हिसाबै बेयाव एग्जाम फिसबो नाङा स' नोंथांमोना एग्जाम फिस होनाङा आरो बे एग्जामा अनलाइन जागोन अफलाइन जागोन बेनि सायाव नेक्स्टआव भिडिअ मोनबावगोन देन गासैबो सिलेक्सन प्रसेसआ फैगोन जास्ट नोंथांमोना अनलाइन एप्लाइखौ खालामदो जायफ्रा इन्टारेस्टेड दङ 6 जानाय लोगो लोगो सेप्तेम्बर बेनिफ्राय एग्जामा 100नि जायो फार्स्टआव स' नोंथांमोना 100 मार्क्सनि एग्जामबो होनांगौ आरो बेयाव 1/4 नेगेटिभ मार्किंबो दङ अके
देन बेनोसोमोन दिनैनि लेटेस्ट आपडेट FCI नि